UPPL आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPFआव 150निफ्रायबो बारा सोद्रोमाफोरा जयनिं जाफैयो। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। लकसभा बिसायख'थिया गेजेराव गोबां सान दंबावोब्लाबो नाथाय बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोआव सोद्रोमा थिसनना लानायखौ मुखुब नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रि गुदि BPFनि बानजायनायाव खुंग्रिनि गेवलां फोथाराव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो, जेराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 150निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, जिसया सामफ्रामारि, BPF लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव जयनिं जाफैयो। चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफादनि फंबाय गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय थाबाय। दिनै नंगौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सुइद्य समस्तिनि खुंग्रि प्राइमारि अफिसाव दिनै मोनसे मेल खुंदों। बे मेलानो जादों जयनिं प्रग्राम। दिनै बे जयनिं प्रग्रामाव गोबां बिदिनो ओरै लाइमुथि, थिनालि आरो सारियालि आरो हज'बारि जायखिया बेफोरबायदि दाब दाब जायगानिफ्राय गोबां जायगानिफ्राय दिनै जयनिं जाफैदों। दिनै बे जयनिंआवहाय बेल' मानसि जानाय नङामोन, गोबां दंमोन, खिन्थु माखासे दानि सोलिबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट सरकार बिथांमोननिफ्राय माखासे प्रब्लेम बाथ्रा खोनानायनि थाखाय दिनै बिथांमोना गिनानै बिथांमोना फैयाखै। नाथाय बिथांमोना खोथा होदों जे जेब्लानाखि इलेक्सन जायो अब्ला जयनिं खालामनायाव माने जयनिंनि जि सोनाय आर'नाइ, बे आर'नाइखौ सोस्लाबनो हानाय नङा होननानै बिथांमोना आंनो निउस होदों, खोन्थादों। बेनि थाखायनो बिथांमोनखौ जाय बिथांमोना आं दिनै फैनानै आरो बेवहाय ब्लकनि बा प्राइमारिनि आन्दाराव जाय बिथांमोना दिनै जयनिं जाबाय, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो बिदिनो दाब दाब जायगायाव दिनै जोङो जयनिं खालामगासिनो दङ आरो जोंनि BPF दोलोआ दिनै जयनिं खालामगासिनो दङ। दिनै आसरित, दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो मानि थाखाय दिनै जिरायथ'नाय जे BPF दल, बे BPF दलाव मानि थाखाय जयनिं जादों बेवहाय आरो सोंनांगौ आरो बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया। दिनै आं बेखौनो खावलायदों, जाय बिथांमोना पार्टिजों बा पार्टिखौ मोजां मोननानै बा सोरबा लिडारखौ मोजां मोननानै जुदि फैनो गोसो दंब्ला बिथांमोननि थाखाय अरायसम जोंनि दरजाया खुला आरो दिनै बिथांमोननि थाखाय जोंनि गोसोआ खुला। दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, जाय बिथांमोना फैबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो जाय बिथांमोना फैबावगोन बिथांमोना जोंजों जगाजग लानो हागोन आरो सारजों जगाजग लानो हागोन। आरो दिनै आंनि आन्दाराव नैबे सुइद्य समस्तियाव 200 जन प्लास, बै सासे सानै बारा, बै सासे सानै खम बिदि जागोन। आरो जाय बिथांमोना फैदों बिसोरो एकदमबारे UPPL गोथां। बिथांमोनखौ मबाइलाव केमेरायाव नायबानो सिनायगोन UPPLनि ना BPFनि। आरो दानि UPPL सरकारनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थायोना BPFनि मानसिया BPFखौनो सोदों होननानै। गतिके दिनै सुइद्य समस्तिनि मानसिफोर दिनै नायोब्ला आरो सोरबा लिडारफोर लायोबा नायनो हागोन बबे साइडनि मानसिफोर। आरो बिथांमोना मानि थाखाय दिनै बेल' जादों, बिथांमोननि माखासे खोथा दङ, बे खोथाखौ आं दिनै बुंथ'ला, नङाबा बिथांमोननि थाखाय प्रब्लेम जाहैगोन। आरो बिथांमोना दिनै हरनि गेजेराव मा खामानि मावदों बे जयनिंआव फैनो नागिरनायाव, बिथांमोननि माबाखौ आं दिनै बुंला, बुङोब्ला आरो दुखु मोनलायनाय जायो। गतिके बिनि थाखायनो जाय बिथांमोना फैबाय बिथांमोना फैबाय, आरो जाय बिथांमोना फैयाखै बिथांमोना उननि समायाव आंनो खोथा होदों आरो बिथांमोना आंनो लिस्टखौ हैगोन आरो बिथांमोना लिस्ट खालामगासिनो दङ। बेनि थाखाय दिनै नंगौ दिनै जि खामानिखौ दिनै जोंनि रुलिं गभर्नमेन्ट सरकार, बे सरकारा गोदो जेब्लानाखि सरकार दायाखैमोन, बिटिआर सरकार, बे समाव गोबां बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन। दिनै बे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना गोबां खामानिखौ जि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन, बिमा माहारिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन, दिनै जाथिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन, दिनै बे खामानिखौ बिथांमोना स्पष्ट' दिनै खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाखै। बिनि थाखायनो जोंनि माखासे लाइमोनफोराबोथ' दिनै साननो हानाय गोहो दंसै, दिनै साननो हानाय गियान दंसै। दिनै गावनि लाइफखौ दालांनो थाखाय, गावनि लामायाव थाबायनो थाखाय गावबा गाव मोनसे थांखि थायो। दिनै जाय बिथांमोना
लाइमोन जोहोलाव आरो सिख्लाफोरा दिनै जोंनि BPF दोलोआव फैदों आरो फैबावगोन आरो फैनो सानदों बिथांमोनखौ बेखौनो आङो सासे लाइमोन यां जेनेरेसन लेभेलनि हिसाबै आङो बेखौनो साजेसन होनो सानदों रायजो राजा जोंनि इयुथ्स आरो जोहोलाव सिख्लाफोरखौ दिनै फै जोङो ज' आवगायो मानो होननानै बुङोब्ला आंबो सासे लाइमोन आंबो सासे यां जेनेरेसन लेभेलनि मानसि दिनै जोङो माखासे बोराय बुरै ना बोरायफोरनि आन्दाराव जों मानो थाबाय थानो जोंहाबो मोनसे पावार खालामनांगोन जोङो लाइमोनफ्रा दिनै जोङो मोनसे खामानियाव जोङो थाबायनो थाखाय जोङो थांखि आरो चेलेन्ज होनाया दिनै जोंनि गेजेराव थानांगौ दिनै बेनि थाखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों आरो फैगोन आरो आंजों हेफाजाब लागोन बा आंजों जगाजग लागोन होननानै आं दिनै बिथांमोनखौ आङो नेनानै दङ आरो बिथांमोननि थाखाय आङो गोबां खामानि मावनांगौ आरो मावलांनांगौ दिनै जोंहा खामानि दङ आरो जों लाइमोनफोरखौ माबे लामाजों दैथायलांनांगौ आरो मा मावलांनांगौ लाइमोनफ्रा मानि थाखाय मा गांनाय दङ मा उखैनाय दं मा मावनो लुबैयो बबेयाव मा खालामहैनो लुबैयो बबेयाव मा थांखियाव थाङोब्ला बबेसिम सहैयोब्ला बबेसिम मा जाहैगोन बेखौ जों आङो सानखांनो हायो बा आं साननो थाखाय आंहा गियान दङ बिनि थाखायनो आङो गोबां लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों फै जों ज' ओंखारनि दिनै जोंनि लाइमोनफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै जोंनि बोराइसा लिडारआ दिनै बिसोरो दिनै जेबो मिथिया दिनै साप'ज एगजाम्पोल दिनै आं फुटबल गेम जोनो मोजां मोनो दिनै जोंनि सोरबा लिडारा दिनै फुटबल गेमखौ दिनै मोजां मोना सोरबा बबेबा क्लाबाव थानानै बबेबा क्लाबाव जुदि फुटबल गेम दङ होनना बुङोब्ला सासे आलासि महरै लिंहरोबा बिथाङा आंनाव अबेबा प्रग्राम दं आं बिदि जाबाय होननानै बिदि खोथा बुङो दिनै आं सासे यां जेनेरेसन लेभेलनि हिसाबै इयुथ्स हिसाबै दिनै आङो फुटबल गेमखौ आं मोजां मोनो आं स्पर्ट्सखौ मोजां मोनो जेरावखि लिंहरा मानो आं दिनै स्पर्ट्सआव थाङो दिनै बेफोरबायदि स्पर्ट्स गेम होननाय दिनै माबा मोनसे जोंनि लाइमोनफोरनि खामानि मावनायखौ दिनै आं मिथियो दिनै जोंनि माखासे बोराइसा लिडारफ्रा दिनै मिथिया जानो हागौ खिन्थु थायो खिन्थु बहुद खम बिनि थाखाय जोंनि माखासे लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जोंनि लामा हान्थिनायाव जोंनि लामा थाबायनायावहाय गासैबो मानसि जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जोंजों ज' जायो आरो आंनि खोनानायाव निसिमायाव 280 जन इयुथ्सफ्रा दिनै जमा जागासिनो दं बिथांमोना आंजों फैगोन आरो बिथांमोननि थाखाय जेब्लानाखि जोङो 2025आव सरखार दागोन बे समाव जोङो इयुथ्सनि थाखाय जों माबायदि खामानि मावो आरो मावनो रोङाब्ला आंखौ बुं आं दिनै इयुथ्सनि सासे दैदेनगिरि जानानै दिनै आङो बेखौ आं दिथा होदों बा आङो रायजो राजानि आङो दिनै फोरमायदों बिनि थाखायनो आङो जोंनि इयुथ्सखौ बेखौनो खावलायबाय सोरबा जुदि आंनि जगाजग आरो आंजों ओंखारफानो आरो जोंनो स्ट्रङै भाबै खामानि मावनो गोसो दंब्ला आंजों जगाजग लानो थाखाय आं खावलायो आं माने बे जिसा सुमफ्रामारि सारनि थाखाय जों जयनिं जाफैदों बेयाव जों सिगां इउपिपि ओमफ्राय जोंखौ बिराद गोबाव इलेक्सन समाव इन्सट्रुमेन्टफोर बायदि बाहायदों बिसोरो जोंनि थाखाय दा जेबो मोनसेबो खामानि मोजां मावाखै बेनि थाखाय जों इउपिपिनिफ्राय BPF दोलोआव फैदों आरो सार सुमफ्रामारिया जोंनि थाखाय मोजां खामानि मावफैयो नालाय जों गैजायैफोरनि थाखाय जों बेनि थाखायनो फैदों आरो